हेल' सनाफोर, गिबि गिबियावनो नैबे आं बुरा बाथौ सिबिनायजों नोंसोरखौबो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दे सनाफोर रोखिफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे। नै आंनि हासबेन्डआ दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों नालाय एसेबाबो बुरा बाथौखौ खुलुमलांनोसै होननानै खुलुमबाय सनाफोर। आंबो आंनि हासबेन्डजों थांफासिगोन, आंहाबो आंनि डिउटियाव बरपेटासिम एखेलगे बे लामाजोंनो थाङो नालाय आंबो एखे टाइमावनो ओंखारलांनोसै होननानै ओंखारफाबाय दे सनाफोर। नै आंबो ओंखारबाय थांनो, मादैया आंनि हासबेन्डआबो नै थफ्ला गिदिर लानानै गावसिनि अदालगुरियाव मामोनलाय गावसिनि फोरोंगिरि आफादनि सेन्ट्रेलनि प्रग्राम जागोन ना अदालगुरियाव, बेहाय थांनो नागिरबाय। नै आंबो ज' थांफानो नागिरबाय बिसिनि ट्रेभेलार बासजोंनो। आंहाबो बरपेटायाव ओंखारना थानांसै रायजोफोर। नै बे बिजायंफ्राबो, नोंस्राबो स्कुल उइक दंना? औ। बोरो बै माबायालाय मा नाममोनलाय बाबुआ? मेरगा। मेरगा आंनि बिजायंफोर दे। फिरफिलि आवलायाबो जोंनि गामि। आंनि बिजायंफोर ज' थांसै फिरफिलिजों। बासआ बिसिम फैयासै नालाय जोङो टाउनावसो गाखोहैनोसै बासखौ। रायजोफोर, आं फोरमायना होखाबाय। नै थफ्लायानो बेसेबांबा लुंगा लुंगि गिदिर लाबाय, हास्लाबथारला। लोगोफ्रा लेंहरगासिनो दंथारो रायजोफोर, गाखोनोसै नै फिरफिलियाव। चलो। गाखोद' गाखैदा गाखोनोसै रायजोफोर। थांदों माथो जाखो? सोलो थ'द थ'द थ'द। टाउन मोनफैबाय रायजोफोर। नै बिसि ट्रेनिंआव फैयोनो गारिया रायजोफोर, दाबो सफैबावाखै। आंहासो लेट जालाय लांसिगोन दे रायजोफोर। बेनारखौ खाबाय रायजोफोर गारि सफैनानै। रायजोफोर, नै गारिया दासो फैदों बिसिना ट्रेभेलारा, आंहाथ' लेटसो जासिगोन। नै सारमोनहा थफ्ला थफ्लि लानानै ओंखारजोब्बाय। नै गारियाव गाखोनोसै, गाखोजोबनोसै। नै सारमोनहा अदालगुरि, क'क्राझार टु अदालगुरि प्रग्रामाव थांसै। आंहाबो प्रग्रामाव थांफानाय बायदि जाबावनोसै दे रायजोफोर, डिउटियाव थांनायानो। लोगो लाथ'लाय नोङो। बे दोनोनो जायगायानो गैया। गैखायाना, थोन थोनसो जायो आरो ओमफ्राय गाखोनोलाय मोजां गारिया। जिरायजोब्बाय नै सारमोनहा, गावबागाव लामा लामासो गाखोसिगोन। बायद'मोन खावसे, सारमोन खावसेमोनहा। गाली खाबी दे, लीला रास्ता दे, हाँ आंबो नाखा गेला। आंबो जिरायबाय, गारिया स्टार्ट होबाय रायजोफोर। बे सार गाखोबाय सासेबाव। हाँ, दिखी दे, दिखी। सारा मदन महनाव गाखोबाय बेहा। असिम। ओइ आंबो नोंसोरजों थांफानोसैहाय। दे दे दे। उदालगुरि नायनो गाखोबाय। नैबार लेट जानायनि रायजाबाय बियो। आंहा स्कुल थांदोंना। ओइलै मानसिफोर। एटेन्डेन्स होनानै फैबाय। बायद' सानै गाखोबावनोसै दाना। गोसोम गोसोम जालायबाय सान्दुं थालायनानै। गोसोम जालायलांबाय, सान्दुं खामजोबलायलांबाय। बोरायखौ बेंनो फैफादों माथो, गैला नोङो, सेस नोङो। सार सासे गाखोबावबाय, नेनो बाथारबायनो रायजोफोर। 8:30यावनो ओंखारदों आं 8:30। सेन्टाराबो जायोना, ओमफ्राय बेसेबां जायो? साबसिन मोनगोन नोङो प्लान। बायद'बाव गाखोबावबाय नै। गाखोजोब्बाय नै रायजोफोर। दे हाय बल'। गारिया खारबाय थाबाय रायजोफोर, गारि सा सा बयबो रंजालांबाय सनाफोर। आंहाबो मोनहैनोसै बावला, बरपेटा मोननोसैनो, आंहा मोनफैबायानो रायजोफोर। ओइ रायजोफोर, बाय बाय, आंहा ओंखारनोसै। थांलाय फैलायसो आं बेसेबां खस्थ' नुबाय। औ गारिजों दरं दरं लाबोनाया मानसि। औ। गारिनिफ्राय ओंखारबाय, ओंखारनानै आङो फिरफिलि लाबाय रायजोफोर। थांबाय थांबाय थानोसै आंहा। सनाफोर, आं नोंसोरनो मोनसे गुड निउस खोन्थानोसै दे सनाफोर। जोंहा ओरैबायदि खुसि दिनै। लावग' आरो बिजावजालि उन्दैयाथ' बिराद मोजां मोनदों बिस्रा, बिराद आदर खालामबाय बे सनाफोर। जोंहा नोंसोरनो सारप्राइज होनोसै दे। आङो मोनसे न'खराव मोनसे लक्ष्मि फैबाय जोंहा सनाफोर, नायलांदो नोंसोरो, देखायलांनोसै मा मोनदों जोङो। नै बिमादैया जोंना दुरुं गोजा खानानै होलायथारबाय, लावग'आबो खाथियावनो जमबाय थाबाय। नै ओरैबायदि गोजोननाय थाबाय दे सनाफोर दिनैनि दिनाव। सनाफोर ओखिफोर, नै जोंहा फाइनालि दिनै नै आगै गोरलै मोनमारबाय। जोंहा बिमाया होथ'बावासै, फिसाजोआसो होग्रोबाय दे बखन। बियो थारमाने दासो प्रथम जानाय। मोनाबिलि मोनाबिलि 4:45 जाबायमोनदां। नै 4:45 आं सफैनायजों आगै गोरलैखौ नुफैनायजों जाबाय जारौ दे। आगै गोरलैया बिमाया नुवाखै, मानसिबा बेसेबां खस्थ'मोन बिसोरखायसो। नै जिब जुनारखायसो सिबायफोर फिसाखौ गावनि फिसा गाव। नै बिमाया होथ'वासै, बिमायाबो होसिगोन बावैनो, फिसाजोआ होग्रोबाय दे रायजोफोर। जोंहा नै बिनि बिब' फंबायफ्रा ओरै दंजोबो। बैथ' दामब्रा मानै आं आगोलाव खोन्थाखाबाय, बेथ' बिनि बिमा जाहैबाय। नैबे दा बिमा जानायनि बिमा, बे नैबे फिसौजो जाहैबाय दे रायजोफोर। नैबे दा आगै गोरलै मोननाया बिमानि महरखौनो लागोन खोमा ना लावग'? नैलाय जोंना लावग'आनो खानाय मानाय बेनोसै, बिनि सायाव दायथ'जोब जोंहा, बे नङाबानो गैया बिबोनां लावग'। ना एवलायबाय रायजोफोर। नै जोंहा मैथाजों जागोन दे, एवखांबायानो, बियो लास्ट एवनाय मोनानि खायद'। जोंहा लक्ष्मिफोर फैबाय, मैथाजों नाजोंबो खायद' जानोसै जोंहा। नै एवखांबायानो, एवखांजोब्बाय खावसे, मैथाजों जानोसै टेस्टि टेस्टि। दाखालिनाथ' जि गोथावखामोन मैथाजों नाजोंआ, दिनैनाबो गोथाव जागोन। मैथा लिमोन्दल लिमोन्दल, फिथाइ गोरलै गोरलै। मैथाखौ जोंहा एसे थाव सेरबाय, ना होखानाय नालाय होस'नोसै आराम। मोदोमनाया गुजुसोलायबाय दे रायजोफोर। आराम जानोसै, गथा गथा जाला बारा। नै बेयो जाहैबाय रायजोफोर, ना बिदै रुनोसै दे। बेखौ बिमादै बिजावजालि सानैया मैथा जायानो, होसननोसै नै ना जहलावबो टेस्टि टेस्टि स्वादिस्टि रायजोफोर। खोबहाबथ'नोसै, गोदौथोंसै ग्लाब ग्लाब। नैबे अरजाबा दे खोबग्राया जोंना बारा। मैथाया ग्लाब ग्लाब गोदौबाय रायजोफोर, नै थुग्लिनानै गोदौहोग्रोबाय। दाना ना होनोसै, जबहोनोसै आरामनो टेस्टि टेस्टि। मैथा जाना जाया मैथा ना ओंखायथ' फिस दाखिनि खोबहाबना होनोसै दाना। मैथा नालाय गोजा जायाबा माथो जानो। मोननोसै नै जोंहा जबहोबावनोसै ना रुनायखौ। टेस्टि टेस्टि सामब्राम बिलाइनि बोथोर, दुन्दिया बिलाइनि बोथोर रायजोफोर। जाबानो खुगायाव हाबो, जाबानो खुगायाव हाबो, गोथाव गोथाव ना रायजोफोर। बयबो दाबायदिनि ओंख्रिया दुन्दिया बिलाइ सामब्राम बिलाइ होनायजोंनो गोथाव जाबोखायो गासिबो ओंख्रियानो। आरो दहाय फुंनि ओंख्रि दंबावोसो ना, सबायजों मासुवाजोंनो। आंहाथ' बेखौ मोनजायाखै नालाय, दा नायनोसै जानाय जाया जायोना जाया। खिन्थु आंहा मोनायाव सबाय थारुनखौबो अनलाखौ एसे बोरैबा जायो दे सनाफोर, थयबाबो जायो एखमबा जानो लुबैनानै मादैया। फाइनालि मोनबाय जोंना नै मैथा ओंख्रिया, जेब जेब गोथाव जाथारसिगोन। लिमोनद्रन लिमोनद्रन कमन कार ना लकेलजों फुख्रिनि बरिया टेस्टिखा रायजोफोर। आङो जानायनि भिडिअखौ लाबोनाय जानाय नंला सनाफोर, भिडिअआबो एसेनोसै, बाय बाय।